So, hello logofer, good morning to you all logofer. Nोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर. माने आं दायो साथा लानानै थाबायगासिनो आरोना. So लोगोफोर, दिनैनि खौराङा जाहैबाय माने नोंथांमोनाथ' बयबो दायो माने खोनाखाबाय बा निउसफोराव नुखाबाय जानांगौ माने अखा सारअन्थाइ गावनानै माने अखा खोरोमनाय अखा सारअन्थाइ गावनायजों माने मानसि थैलाबायगासिनो दंनो जोंनि बर'फ्रा. नोंथांमोनाबो खोनाबाय जानांगौ. So आंबो खोनादोंल' माने नुवाखै आरोना. जोंनिथिंजायबो ओरै चिराङावबो जादों माने दस्रा दस्रा साइडआवबो जानाय खोनादों आरोना. थ' लोगोफोर नोंथांमोना हुसियार जानानै था मानो होननानै बुङोबा माने बेफोरबायदि अखा खोरोमनायफोराव दुब्लिबारि लांदां जायगाफोरनिफ्राय माने गोजानाव था आरोना. माने बेफोरबायदिनो दंफां सिं मा सिंफ्राव न' सिंफ्राव था आरोना. बाहेराफ्राव दा था आरोना. थ' लोगोफोर दिनैनि खौराङा माने नोंथांमोनखौ मोनसे एडभाइस हरनो आरोना माने नोंथांमोना बेफोरबायदि खैफोदाव दा गोलैथों आरोना. थ' लोगोफोर मा होनोना अखानि बोथोर दैज्लां बोथोर माबायाथ' सारअन्थाइआथ' गावखागोनानो नंगौना नङा. थ' लोगोफोर दिनै जोबोद दुखुनांथाव माने बेफोरबायदि सारअन्थाइ गावनाय मानाय खोनायोबा गिखांनाय मोनो नंगौना नङा. थ' लोगोफोर आंबो गिखांनाय मोनदों आरोना एसे. नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना बिदि दाजाथों थारमाने नोंथांमोनखौ एडभाइस हरदों आरो आं गावखौबो बासायनांगौ मालायखौबो बासायनांगौ नंगौना नङा लोगोफोर. थ' बेनो आरोना नोंथांमोनखौ बासायनो थाखाय जे नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय आरोना खौरां हरनाय जाबाय जे दा सम बहुद थैलाबायगासिनो नालाय माने बर'बो थैदों गुबुन हारिबो थैदों बिदि आरोना. बे खामला मावग्रा हाजिरा मावग्रा आरो खेथि मावबाय थाग्रा सानफ्रामबो नै बेफोरबायदि मानसिया माने एसे साइड दाननानै थानांगौ आरोना. मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि फिल्डफ्राव थायोबा गावनो चान्स थायो आरोना लांदां जायगाफ्राव. नोंथांमोना एसे साबधान जाबाय आरोना. थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो सानफ्रामबो आंजों क'पारेट खालामनायनि थाखाय थेंक इउ. नोंथांमोनखौ हाजार हाजार हामबायो आरोना. लोगोफोर थेंक इउ स' माच बेनोसै. नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबाय आरोना. सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय. बाय बाय लोगोफोर.